बार अखानि उनाव दायो हाग्रानि मैदेर फालोनि गाग्लोबनाय। बिजनियाव फिन मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि गाग्लोबनायाव न' बां मुवा बेसाद सि जोम सिलिंखार। थांनाय बुधबार हरनि 2 बाजिसो समाव चिरां जिल्लानि बिजनी खुख्लुं फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 9 नं दैमुगुरि गामियाव मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय माथाम मैदेर दुखुथिया रतन औवारी मुंनि नखराव सरकारनिफ्राय मोननाय PMAYG न'खौ उदखार खालामनानै सोरलां बोरलां खालामनायजों लोगोसे जानो थाखाय लाखिनाय माइ माइरं जानायजों लोगोसे नखरनि सि जोम बिजाब गासैखौबो सिलिंखार खालामनानै गालांनाया इनायनो दुखुनांथाव आरो सानथाव। लोगोसे खाथियावनो थानाय 3 बिगा थालिर बागान आरो गय बागानखौबो जानायजों लोगोसे सिफायनानै सिलिंखार खालामो। मख'जाथावदि बे जाथायखौ मिथिनानै सुबाइजार ब्लक इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि सोमदोन ब्रह्म, गाहाय नेहारारि फुंखा नार्जारी, गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। आं बे नखरगिरिनिनो सोमस्रि औवारी, आं 9 नं दैमुगुरि जानाय जाथायनि गामिया आरायथा हरनि आरायथा। दा आंनि फिसाला सानैल' दंमोन, आंनि बोरायाबो आंजोंनो थांफादोंमोन। दा आंनि बिदाया मुंख्लं जानाय, आं बहाय थांनानै दंहैयोमोन आरो न' सिङाव रावबो गैयामोन। उन्दुनो होननानै हाबदोंमोन फिसाला उन्दैया, ओमफ्राय गिनाय मोननानै ओंखारनानै गावनि रुमाव हाबहैफिनदों आरो गावनि गुदुङाव। दा बायनानै दोननाय माइरं एसे दंमोन, ओमफ्राय माइबो एसे दंमोन। दा बेखौ गासिबो खस्थ' बायनानै दोननाय बुस्थुखौ खहा खालामदों। आंहा दा जेबो राहा गैया। सरकारा अननानै गरिब गुन्द्रा होननानै नायसननानै बिदिनो न'आ सेंसन जानानै आं मेम्बारफोरनि आखायावनो लुदोंमोन, बिसोरनो मावनानै होदोंमोन। ओमफ्राय दा बेयावनो जों बोराय बुरै थायोमोन। जि जोम दं आरो नै बाक्सु गंनै दंमोन, बेबो बायजोबदों। जानाया थालिर जादों, गय बिफाङा 30 दालसो खहा जादों आरो बायलांदों। थालिराबो बे बैथिंना बिगासे दङ, ओमफ्राय ओरैनो नैबे नुनायखिनियानो आरो माबा बिगाथामसो दंमोन आरो गासै गयजों थालिरजों। आं दासान्दि बे गामिनिनो माने प्रेसिडेन्ट आफादगिरिनि माने बिफानाव दङ। मा खालामनो, दुखुथिया न'खर, बे न'खराव दा नै बेबायदि माने सरकारनिफ्राय जि मोनदोंमोन थानो आन्था, बेखौनो नै फैनानै सिफायलांबाय हाग्रानि मैदेर। माने बेजों लोगोसे न'आव जि एसे माने उन्दुनाय खाट बा माने बिसिना पत्र बेफोरखौबो माने गासिबो नस्थ' खालामलांबाय। दा आलाय सिलाय जानानै दं बे न'खरा। माने राहा गैयि न'खरखा, ओरैनो गोरिब न'खर। दा उफाय गैयि जानानै दङ। दा जिखुनु गोरिब न'खरा बेबायदि माने हालोदाव गोग्लैनानै दङ। सरकारा बिनि थाखाय माबाफोर माने राहा होनांगौ आरो। दा हाग्रानि जुनार होननानै फरेस्ट बिफाननिफ्रायथ' जों दिनैसिम माने बेफोरबायदि साहायज्य माबा मोनसे जोङो नुफेरनो मोनाखै। बेजों लोगोसे आरो नै थालिर गय एसे एनै माने गायनानै लायो, बेफोरखौबो संहार माने सिफायलांबाय। दा जों राहा गैयि जानानै दं आरो। गय थालिर बेखौ लानानै न'खौ लानानैथ' दा खमावबो 2-3 लाखसोनि माने खहा हमजायो आरो। दा जि खहा जादों, थानो आन्था जि माने जों न'नि बादैनो माने बेबायदि खालामलांखाबाय। आरो न'आ सरकारनि मोननायमोन, बेखौथ' सिफायलांखाबाय। जि थाग्रा न'मोन बेबो माने सिफायजोब्बाय। दा गोरिब दुखिया जिबायदि माने बे ओनसोलाव खस्थ' भुगिनानै दङ, सरकारा बेनि थाखाय एसे हेफाजाब होयोबा गाहाम जागौ, बेखौनो आङो मिजिंथियो आरो। जाहाथे गोरिब दुखिया एसे हां मोनो। खुख्लुं फरेस्ट रेन्जनि आन्डाराव नैबे माने 9 नम्बर दैमुगुरि गामियाव PMAY जि न' लुखानाय, बेखौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिफायलांबाय दाख्लै 3 थारिखआव। दा बेखौनो जोङो सुबाइजार ब्लक इउपिपिएल मोनसे पार्टि हिसाबै
जोङो ब्लगाव दा बिबानाव थानायखाय जोङो नायफैदों माबायदि थासारि जादों जायाखै बेखौ न'आथ' कमप्लिटलि डेमेज जानाय बायदि जानानै थाबाय दा जोङो पार्टि लाइननिफ्राय नाजादों बेसेबां हायो जोङो मदद होनो नाजानाय आरो जोंनि EM सारमोन बिथांमोननो जोङो खबर हरबाय आरो लोगोसे बेबायदि जोंनि UPPL सरकार फैखांनायनिफ्राय जेबो बेबायदि मेजर फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जुदि कम्पेनसेसन गैयाब्लाबो पार्टि लाइननिफ्राय जा एसे एनै हायो जोङो हेफाजाब होबोदों दाख्लैबो थांनाय बे समाव बै 6 नाम्बाराव सासे बिथांनि बेबायदिनो न'आ एसे डेमेज जादोंमोन बेयावबो जों पार्टि लाइननिफ्राय एसे एनै जा हायो रांखावरिजों लोगोसे थिं बाननानै बेबायदि हरदों बेयावबो जों नाजादों जा हायो जों नाजादों दिनै नङाब्लाबो जों दिनै नायफैबाय साननै सानथामनि गेजेराव सबायझार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय मा खालामहरनो हायो एसे एनै हेफाजाब हिसाबै जों बेखौ नाजागोन बिसेसके बेयाव जि सर्ट लाइन मैदेरखौ होबथानो थाखाय बै फरेस्ट जि रड बे रडजों बाहायबाय थादोंमोन बियो दा माने खामानि होआखै गोबाङा दानि अखा बोथोर बिफां लाइफांजों नांजाबनानै सर्ट जाजोबनानै दङ आरो मैदेराबो बिराद माने बेखौ माबोरै डेमेज खालामनांगौ बेयाव एक्सपार्ट जाबाय बेनिखायनो बेयो खामानि होआखै जों आसा खालामदों सिगांनि समफ्राव बेफोरो मोजाङै जाबोआखैब्लाबो एबारनि नैबे जि सरकार दानि जोंनि जि UPPL गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि नाजानायाव हयथ' बे सर्ट लाइनफ्रा मोजाङैनो एबार साक्सेस जागोन आरो मावफुंजागोन गुबुन गुबुन खामानि मावगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआबो गोबां खामानि मावबाय बेबायदिनो हानि पाट्टा राननाय मा राननाय बेफ्रावबो बेस्थ' जानानै दङ दा नैबे एबारनि समनिफ्राय जोंनि सरकारा बे सर्ट लाइननि सायावबो नोजोर होगोन जों आसा खालामदों आरो बेनो फरेस्टनि लामा बेफोरबो माखासे हमजानानै दङ बेफोरबो जागोन बेखिनिखौ जोंनिफ्राय जोङो मोनसे आसा होनाय जाबाय रायजोफोरनो न'खराथ' बिराद गोरिब हिसाबै आङो बेखौल' खावलायनो नाजाबाय न'खरनि सोद्रोमाफ्रा जेन' बेबायदि समाव गोसो हमथानानै थायो हाग्रानि मैदेर हिसाबै बबे समाव मा खालामो बेखौ जोङो बुंजोबनो हाया आरो बेबायदि जाथाया सिगांनिफ्रायबो गले गले जाबोबाय थादों बेनिखायनो एबारनिफ्राय जेन' बेबायदि जाथायफ्रा जाया आरो बिनि थाखाय नांगौ रोखोमनि जेन' जोंनि सरकारनिफ्राय इनिसियेटिभफ्रा लाजायो आं बेखौ मिजिंथिबाय लोगोसे गोसो हमथानानै जेन' बेबायदि समावबो गाव गावनि न'खरखौ सालायलांफिनो गथ'फोरखौ फोरोंनाय आरो बेबायदिनो न'खरनि माखासे रांखान्थियारि जि हालोद बेखौ जौगाखांहोनायनि खामानि बेफोराव जेन' न'खरनि सोद्रोमाया बेफोराव दुखु जानायखौ गोसो हमथानानैब्लाबो जेन' खामानिखौ मावलांबाय थायो बेखिनिखौनो जोंनि पार्टिनिफ्राय जों खावलायो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बेंक PO बेंक क्लार्क बेंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101536360